फिन गेमश्री दैमारी बिथाङा बिबादाव बिसाया जि मोनसे राय होदोंमोन जेम्स आरो गेमश्री बिथांमोनखौ जाबायदि बयकट खालामदोंमोन आरो बिथांमोनाथ' दिनैसिमबो निमाहाबो बियाखै नाथाय नुनो मोनदों साननैसो सिगां गेमश्री दैमारीनि जि प्रडाक्शन जिडी प्रडाक्शन बेवहाय मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम नुनो मोनदों बे मिउजिक भिडिअ ओंखारनायनिफ्रायनो माखासे गोदान गोदान बिबाद सृष्टि जादों थारैनो बाथ्राया मा थारैनो नोंथांमोना बेखौ मिथिनो लुबैदों जानांगौ जे मा जाहोननि थाखाय बेबायदि बिबादा जादों गेमश्री दैमारीया फिन मानो बेबायदि बिबादाव फैखो थांनाय बोसोराव मोनसे मिटिं जानानै थांबाय बे मिटिंआव मोनसे डिसिसन लादोंमोन नङा होमबा जे बिसानि रावबो मेम्बार्सफोरा आर्टिस्टफोरा गेमश्री दैमारी बिथांखौ बेबायदि मिउजिक भिडिअ दिहुननायाव एलबाम दिहुननायाव मेथाइ दिहुननायाव मुभि बा फिल्म दिहुननायाव शर्ट भिडिअ फिल्म दिहुननायाव कुनुदिन सापर्ट खालामनो हाया गासैबो बिथिंनिफ्राय गासैबो रोखोमनि आर्टिस्ट बेवहाय हिरो आरो हिरोइनखौल' बुङाखै गासै रोखोमनि लाइटनिफ्राय साउन्डनिफ्राय मेकआपनिफ्राय जेसेबां रोखोमनि आर्टिस्ट नांगौ जायो मोनसे फिल्म बानायनो थाखाय मोनसे मुभि बानायनो थाखाय मोनसे एलबाम बानायनो थाखाय मोनसे भिडिअ मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय हेल्प खालामदोंमोन बेबायदि मोनसे डिसिसन लादोंमोन नाथाय मोनसे बाथ्राया बे लाइजामनिफ्राय नुजानानै फैदों बे लाइजामाव बुंनाय बादिब्ला आं जेबो मिथिया आरो लाइजामखौबो आं रावनिफ्रायबो मोनाखै माने सासे गेदेमानि आङो भिडिअनिफ्राय स्क्रिनशट खालामनानैसो बे लाइजामखौ ससे मोनदों कमप्लिट लाइजामखौबो आं फरायनो मोनाखै बे लाइजामनि थ्रुयै बेखौनो जों नुनो मोनदों जे बे लाइजामाव टारगेट खालामदों मा चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि बिसानि गासै मेम्बार्सखौ बेवहाय हांख्रायनाय जादों आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय जेसेबां आर्टिस्टफोर दं जेसेबां माने फावखुंगुर फावखुंग्रि डाइरेक्टर साउन्डनि एक्सपार्ट भइसनि एक्सपार्ट जि रोखोमनि आर्टिस्ट नांगौ जायो फिल्म बानायनो थाखाय बै आर्टिस्टफोरखौ बेवहाय हांख्रायदों मिटिंआव एटेन्ड थानो थाखाय बेवहाय डाइरेक्ट बुङाखैबाबो बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों मा नेम सेफायनानै बिसानि पारमिसन लायालासिनो चिरां डिस्ट्रिक्टनि खायसे आर्टिस्टफोरा बर' आर्टिस्टफोरा माने नेम सेफायनानै खामानि मावदों नेम सेफायनानै खामानि मावनायनि ओंथिया जाहैबाय मा गेमश्री दैमारीखौ सापर्ट खालामदों बेबायदि बुंनो नाजादोंबो जानो हागौ एबा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन माबाफोर नेम सेफायदों जानो हागौ जाय माने बिसानि एगेन्स्टआव बिसानि जि बिसानि संबिजिरनि एगेन्स्टआव खामानि मावदों आं बिसानि संबिजिरखौथ' मिथिया बिथांमोननि संबिजिरा माबायदि दा बिसानि संबिजिरखौ सेफायनानै जायफोर आर्टिस्टफोरा खामानि मावदों बिनि सायाव सावरायनाय जागोन नाथाय मोनसे बाथ्राया खुगा खुगा ओंखारनानै फैदों मा जिडी प्रडाक्शनाव जाय मिउजिक भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बै मिउजिक भिडिअआव माखासे बेबायदि चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोरा सापर्ट खालामदोंमोन बेबायदि मोनसे ओंखारनानै फैदों बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाया दिनै 11 रिंगायाव मिटिं जागोन दसे उनाव बै मिटिंआव माबा मोनसे इनफरमेसन मोनगोन जोङो बेलासियालागै अब्लासो बुंनो हागोन जे थारैनो चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोरा गेमश्री दैमारीखौ सापर्ट खालाममारदोंना माराखै जों मेगनजों नुयोबाबो डाइरेक्ट मिथिगोबाबो फर्मेलि बेखौ बुंनो हाया जे मदद खालामदों जुदि फर्मेलि बेबायदि बुङोबा एडभान्स द्राय जागोन बेनिखायनो आं बुङा हेल्प खालामदों होननानै बिसाया मिटिं जानायनि उनाव जा मोनसे डिसिसन लागोन बे हिसाबै आं बुंगोन बाथ्राखौ उनाव दा बाथ्राया जाहैबाय मा डिसिसन लागोन दिनै बिसाया आंनियाव मोनसे सोंथि जाखांदों मा बिसानि गेजेरावबो बिखम्बाद सृष्टि जाबाय नामा मा बिसानि माखासे बेबायदि डिसिसनफोरखौ माखासे बिसानि सुबुंफोरानो मानियाखै नामा मा बिसायाबो गावस्राना मोननै बाहागो जानो थांगासिनो दं नामा मा बिसानि सानैसो आर्टिस्टफोरा गेमश्री दैमारीजों बायजाबाय नामा बाथ्राया बेबायदि जाहैदों नङा होमबा दिनै बर'नि आफादफोरा मा जायो गावलांबायल' थायो दिनै बिसानि गेजेरावबो मोनसे बिबाद गावस्रानाय जोनोम जासिगोन नामा जुदि बेबायदि जायोबा बेथ' आरो लासिंसिं नङा होमबा बेवहाय दिनै मिटिंआव जानो हागौ माखासे एक्सन लागोन आरो बे एक्सन लानायाव जानो हागौ सोरखौबा एरख'नोबो हागौ बाहेरबो खालामनो हागौ आं बेबायदि नुहुरदों आरो वार्निं होनानै दोननोबो हागौ जे नेक्स्ट टाइम बेबायदि मावोबा बाहेर खालामनाय जागोन आरोबाव गोख्रोंसिन एक्सन लाबोनाय जागोन बेबायदि जानो हागौ दिनैनि डिसिसना नङा होमबा बिसानि गेजेरावबो मोनसे बिबाद सृष्टि जाबाय नामा बेसो सोंथि जाखांदों आंनि गोरबोआव एसेबां स्ट्रं डिसिसन लानायनि उनावबो गेमश्री दैमारीखौ माबोरै सापर्ट खालामनो हागौ चिरां डिस्ट्रिक्टनि बै आर्टिस्टफोरा एबा गुबुन आर्टिस्टफोराबाबो बे माबोरै पसिबल जानो हागौ बेनि ओंथिया जाहैबाय मा बिसानि जि रुल्स रेगुलेसन बे बिसानि सुबुंफोरानो मानिया बेबायदिसो बुंनांगोन नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर मा बिसायाबो गावस्रानानै थांबाय दं मा बिसाया दिनै सोरखौबा आउटबो खालामनो हागौ समा खिन्थागोन बेखौ जेम्स आरो गेमश्री बिथांमोनखौ बयकट खालामनाय समाव मोनसे बाथ्राया डिसिसन जादोंमोन मा बिथांमोना गासैखौबो दिहुननो हागोन नाथाय सब गावनि जानांगोन
बिसानि मेम्बार्सफोरा बेवहाय लोब्बा थानो मोननाय नङा बेबायदि टाइपनिमोन एसे बावलांबाय गोबाव जाबाय नालाय गाव सोरखौबा डाइरेक्टर बायनानै मिउजिक डाइरेक्टर बायनानै एलबाम दिहुनोबा भिडिअ दिहुनोबा मिउजिक भिडिअ दिहुनोबा बेवहाय बिसाया बुंनो गोनां गैया नाथाय बिसानि मेम्बार्सफोरा बा बेबायदि माखासे आर्टिस्ट जायफोरा बिसाजों लोब्बा दं सापर्ट खालामनो हाया गेमस्रि दैमारिखौ आरो बेवहाय मोनसे डिसिसन जाबावदोंमोन बावलांबाय बहुत दिन जाबाय नालाय मोनसे डिसिसन आरो मा थि गैयै समसिम मिथि मोनि समसिम माने जोबोर गोलाव समहालागि गेमस्रि दैमारि बिथां आरो जेम्सखौ बिसानिफ्राय बयकट खालामनानै दोननाय जाबाय बेबायदि मोनसे डिसिसनबो जादोंमोन जानो हागौ गेमस्रि दैमारि बिथाङाबो ओरैनो जिरायनानै थायाखै बिबो सोरखौबा बेबायदि गावनि फेभाराव लाबोनो नाजादों खोमा नाजाखागोन बे जाबाय मोनसे हिउमेन इनस्टिं जोंनि मोनसे नेचारखाय बे मानसिनि स' बिबो मानो ओरैनो जना थानो बेबायदि जाबाय नामा आं बेबायदिसो बुंगोन थारैनो बै चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोरा नेम सेफायनानै खामानि मावमारदों बेबायदि नेम सेफायनानै गेमस्रि दैमारिखौ सापर्ट खालाममारदों बे बाथ्राया दिनै क्लियार जागोन दा आं जुदि बुङोबा बेयो जोबोर एडभान्सद्राय जागोन खारन दाया सासेनावल' थाया दाया बहुतनियावनो थायो नोंथांमोननो लाइजामखौबो आं ससे फरायनानै होनि नोंथांमोना खोनासंदो फ्रम चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि BCAA काजलगाव चिरां डेट 22 एप्रिल 2022 सोरनो हरदो बे लाइजामखौ टु अल मेम्बार्स अफ CDS माने चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि जागोन बे BCAA माने बिसा चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि बिसा एन्ड अल आर्टिस्ट अफ चिरां डिस्ट्रिक्ट स्पेसियलि बे लाइजामखौ चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि बिसानि मेम्बार्सफोरनो हरदों आरो चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय जेसेबां आर्टिस्ट दं बिसोरनो हरनाय जादों आयदाया जाबाय मा सावराय मेलाव नुजाफैनो खावलायहरनाय बेवहाय मोनसे सावराय मेल जागोन बे सावराय मेलाव नुजाफैनो थाखाय रिक्वेस्ट खालामनाय जादों मानजाथाव बेवहाय मा लिरदो गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिगोरनानै बयनिसिमबो गुरै मिथिहोहरनाय जायोदि माखासे सम सिगां जाना थांनाय मिस गेमस्रि दैमारिजों BCAA नि माने स्पेलिंआ भुल जादों खोथा मोनाजासे माखासे चिरां जिल्लानि आर्टिस्ट बिथांमोना खामानि मावनायखौ नोजोर होनानै BCAA नेमखान्थिखौ सिफायनानै मानियालासे बारग' खामानि मावनायनि थाखाय लोगोसे GD प्रडाक्शननिफ्राय ओंखारनाय गोदान मिउजिक भिडिअ बिनि सायाव गुवारै सावरायलायनानै गोख्रों राहा आरो थांखि लानो थाखाय फैगौ 24/4/2022 सानडे दिनाव फुंनि 11 रिंगायाव काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मिरु आफाद बिसानि सावरायमेल लिंनाय जादों BCCA स्पेलिंआ भुल जादों बे लाइजामखौ आसलते मोजाङै लिरनांगौ बेबायदि गोरोन्थि लिरबा एसे गाज्रि नुयो बे मेलाव गासै जिल्ला आफाद BCCA नि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि गासिबो बाहागो लाफैगोन आरो बेनिखायनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासिबो उन्दै गिदिर गोजाम आर्टिस्ट बिथांमोनखौ बे दिनाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै मिरु आफाद बिसानि लिंनाय बे मेलाव जेरैबाबो बाहागो लाफैनांगौ बाखिखौ आं फरायलिया माने बे लाइजामनिफ्राय बेखौ ओरैबायदि नांदों थांनाय साननैसो सिगां गेमस्रि दैमारि प्रडाक्शन GD प्रडाक्शननि मोनसे मिउजिक भिडिअ ओंखारदोंमोन बे मिउजिक भिडिअआव जानो हागौ चिरां डिस्ट्रिक्टनि सोरबा आर्टिस्टफोरा बाहागो लादोंमोन खोमा लाइटनिफ्राय साउन्डनिफ्राय बेबायदि गोबां बिथिङाव गोबां जिथु नांगौ जायो नालाय बेफोर बधय बिसानि सोरबा मेम्बारफोरा आखाइ होदोंमोन जानो हागौ बा हेल्प खालामदोंमोन जानो हागौ बेबायदि आं बुजिना लाबाय बिसानि खोथा मोनालासे खामानि मावदों बेबायदि बुंदों नाथाय मा बुंनो नागिरदों बेवहाय क्लियार बुङाखै जानो हागौ गेमस्रि दैमारिखौ मदद खालामनायनि थाखायनो माबा मोनसे सावरायलायनो थाखाय बे मेलखौ लिंदों बेबायदि बुजिना लानांसिगोन आरो नोंथांमोना आं लाइजामखौ ससे फरायना होनायनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय बेवहाय मा बाथ्राया मा बेखिनियाव जोबनायाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन दिनैसिम नोंथांमोना गेमस्रि दैमारिखौ निमाहा बिनाय नुदों नामा बिसाया जा एक्सन लादोंमोन बै एक्सन लानायनि उनाव दिनैसिम गेमस्रि दैमारि बिथाङा निमाहा बिदों नामा आंथ' नुवाखै निमाहा बिनाय स' निमाहा बिथाङाथ' बियाखै आं मिथिनायाव बियाखै नालाय बिसायाबो एसे अन्तराव नांदों निमाहा बियालासे जोंनि आथिङाव हमफैयालासे माबायदि बियो मिउजिक भिडिअ बानायनो हायो डेट मिन्स गेमस्रि भार्सेस बिसा वार होननानै आं बुंगोन स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि माबा मोनसे नलेज मोनबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि आपडेटखौ नायनो दाबाव नोंथांमोननो आङो दसेनो लाबोगासिनो दं खुलुमबाय।